Tangshalo tifra mothoni adoro coronavirus manjanai nukungo thangai mairong dal alu khoi kobuni nangkongni mani khni bagi chuba surikha chubawi kha jombui jola block ni bising khobjak jelowa koloi kamiwa aslo thangai manjaka athokmuni jomatia Arjun Deborma Mukesh Deborma Ranjit Deborma Bimal koloi no kari kobuni tifra mothoni adoro নতব তিনি অর মাইকা ফাইলে মানে সরি ডাক্তার হামবাই যতন ন বেলাইখানো কইলা হামবাই আফার চিন জলা পারা নঙাই চিনি বুবাগ্রানো তাবুক ও মহামারিন জরাও চিনি অর জলা পারা জম্পুই আরদি ব্লক ছয়গড়িয়া পঞ্চায়েত ni bising khobjana mo jala para oro 29 পরিবার দङ এঙ্কাই রেশন কার্ড হোল্ডার এঙ্কাই 24 জন দङ आरो बिसिङो ताबुक थांनाय 3 तारिखसिम जों कोविड टेस्ट खालायलाय माने ताबुक साजराव प्राय 16 जना अर पजिटिभ मानखा टोटल अर पपुलेसन दङ 112 जना 112 जना আছে 16 जना पजिटिभ हंगांके सरकारनि अनुसारे अबक कन्टेनमेन्ट जोन नाखलायो हेका जों सालाय को लायै एसडीएम बाय अनेक मा कयखा एसडीएम न ओला सारबो बुसिवै नताव तांतिया जराबा गांके स्कुल तन्दिनि साव स्कुल तन्दिनि साका जों बुजे बिन कनि मते स्कुल तनखा एसडीएम जन मारं बस्ता थाइसा हरका दाल 10 केजि हरका बायका सारसिनै जों बेलायखनो बखर गामेखा आसे बर कबां मान अर बायका सबि सारसिनै ठीक अजरावनो तिनि वचिनि बुबाग्रानि होइते खलायै बरक न ओ कोरोना पजिटिभ रनो सारना नै जन आसे चामु नु मुरमानि जों हामबायाफोर चिनि बुबाग्रानो बेलाय खातङो जों चिन पारानो होइते खलायै बेलाय खाकजोंमा चिबायाफोर चिनि बुबाग्रानो बआसे खाकवार खातनि जन आसे कोना बलं बेसेर जन चामु ओ कोरोना जन सुबामानि बागै आमबाय हामबाय जों ताबुक चबितং चिनि अंगनाबारि स्कुल प्राय ताबुक अर तंनाय 10 जना कावो सेराय खरस तङ ब 11 जना तिनि वनो 3 जना रिलेसन खा एके उस कांगो थांनाय 12 तारिख 3 जना रिलेसन खा 3 जना रिलेसन खा 16 जन बिसिं ताबताय बेलाखि हामबाय चिनि बुवाग्रानो बतिनि चिनरो जेलवा पाराव जे होम क्वारन्टाइन तंनाय रनो ब चुबा सुरो हनान बागै ब जोंनो रां रहका फाइनान्शियली हेल्प खालायका जों बर हमानि बिसिङो जों जाजांनाय मानै रक बरक सालनै सालथाम तंगानि बागै जों ताकबो पाइग्राखा तेबो ब रहमानि बाय जों बसकाङो 3 दिननि परेव बसं बरनो चुबा फिनाय ओंके जों चिनि दल रकनो हाकचालनि फाइनाय रनो बाहायना जों बेलाखि हामबाय मारो अर जागा लामा हाकचाल माव फायै बरनो चुबानान बागै आनो लगेरा फायमान बागै बेलाखिनो बरनो हामबाय मारो ते जों अर जागानि अ पाराव तै दुलनाय तंनाय रंनो नायकलनाय रंनो जों कयो बरनो जाते गाहाम करंके बरनो नायकलै ता छके तंगै बरक जे हामया साक बरनो दयज खलाय बरनो गाहाम करंके तंनो जों नायो बरकेबो खति इंयाना तै बरक बसकां सालगो बरनि सरिनो गाहाम करंके नायकलै जों हम खायनाय बागै आमनि बागै जों तिनि तेबो मा कयनाय जे जागाव तंनाय रंनो हाकसाल लगो बलं हालंगो तंनाय रंनो चिनि बरनो जों कयनाय चिनि गभर्नमेंट हयते वैक्सीनेशन ड्राइव चलै दङ जतनो वैक्सीनेशन ड्राइव न पार्टिसिपेट खायै जानि मानथाय नाथाय दोस न नावै गाहाम करंके सुस्थ खायै तंनान बागै आं कयजाव हामबाय।